Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। ओइ मोनथियाखै नोंसोरो बारहुंखा फैगासिनो माथो हाब बारहुंखा अ जादों माथो ओरैसाथिं थाल्ला बायजोबथारबायनो माथो न' बां बिफां लाइफां बिल्डिं गिदिर गिदिर माथो बे गुरुबलाबाय थादोंनो माथो देनजार जाखादोंलै हाब बारहुंखा फैमारो बाथ' अबाव थाबावनांगौ जाखो जोंलाय मा खालामनांगौ जाखो मा खालामनांगौ जि जोमफ्रा बोनदो थाखा थफ्लाफ्रा जुदो दस्रा जायगायाव खारलांदो आरो नोंहाथ' कार दंबावोसो कारजों होनानै फुल स्पिडाव 400 किल'मिटार स्पिडाव मा बारहुंखा थारहुंखा बेलाय फात्ताबो मोना नोंनि सालायनायखौ जाम्बालाय ओइ आबौ देलाय टिभियाव होबाय बायदों खोमा निउस नायनो देलाय टिभि अन खालामलाय आबौ आरे बोराय नोंहाथ' न' बां गासिबो उरायजोबसिगोन मा खालामबावगोन नोंलाय जोंथिं फैयालै मालाय एरायनानै थांगोन अबेथिंबा ब्लदनो बारहुंखाखौ इंराजिनि साइक्लनबो होनो नामा थोद जाम्बा साइक्लनबो बाय नामा साइक्लना बेखौ होना साइक्लना जाहैबाय ओरै सोर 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 गिदिंनानै हा हु बार गासिबो थावख्रि गिदिंनानै सिबलांजोबग्रा जाम्बालाय हाब होनबाथ' जोंहा न' बां गासिबो उरायजोबसिगोनलै मा न' बांल' मानसि थानसि गासिबो उरायलांजोबगोन खेला मोनाखै नोंहालाय बारहुंखा फैबा मा खालामगोन मालायखौसो होनदों आं गियालै बेफोरबायदिखौ गाबोन बेलासि जोंथिंबो सफैनो हागौ थ' गाबोन दैमायाव दुगैनोबा बेलासियाव आंजों बारहुंखा फैनायनि चान्स दं जोंथिंबो बेखायनो बयबो मोजाङैनो मोजां हुसियार जानानै थाखाजोब